हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा गोबाव जाबायमोन ग्रेड 3 ग्रेड 4 साख्रिनि आपडेट लाबोयैया बेनो जाबाय BTC सरकारनि। मानोना जों मिथिखागौ जे जुलाइ दानाव कमप्लिटलि होनजायो बेनो जाबाय BTC फरेस्ट साख्रिनि फिजिकेल टेस्टआ जाबाय आरो जागासिनो दङ आरो लास्ट डेट फैथारगौ जास्ट सानसेल'सो होनजायो दिनै गाबोननि गेजेरावनो बियो जोबसिगोन आरो दा बेखायनो बयनिसिमबो बेस्ट अब्ला थाबाय जायफ्रानोखि फिजिकेल टेस्ट पास खालामबाय एग्जामनि थाखाय मोजां रेडि खालामदो एबा फरायदो आरो बे एग्जामा आं सानो आगस्टआव जानाय चान्सआ दङ। दा बेखौ दोनथ'नानै जोंहा साख्रियाथ' गोबांथार ओंखारदोंमोन दा बेखौ जोङो सावरायगोन बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना बयबो नाय हानाय एसेबां शेयार खालाम जाहाथे सरकारा मोनथियो आरो जेनोखि चेयारमेन मेम्बार्सफोर दङबा जेनोखि गोबांथार कमिटि थायो नालाय चेयारमेन जा बेनिफ्राय मेम्बार्सआ बिथांमोनाबो नुयो आरो इयुथ्सनि खोथाखौ सानो। मानोना जेनोखि दासान्दि दिल्लीयाव जाथाय जागासिनो दङ जायनि जाउनाव माखासे प्रसेसखौ मोजां खालामनो थाखायनो बेबादि प्रटेस्टआ जादोंमोन जेब्ला थ' आइ हप जाहाथे BTC आवबो मोजां प्रसेस जायो आरो जाहाथे बेफोरबादि जाहाथे दाङाबाजिया जाया फिउचार लेभेलाव इयुथ्सजोंहाय। दा जियानो जा जों कभार खालामगोन अफिसियेल वेबसाइटआव थांनानै बिनि डिटेल्सखौ जों सावरायगोन। दा बिनि सिगां मोनसे जोङो आपडेटखौ नायग्रोगोन नैबे जाबाय बड'फा सुपार 50 मिशन दङमोन दा बे एक्सुवेलि थांनाय बारनि सरकारनिमोन। आइ हप बेखौ दानि गोदान सरकाराबो कन्टिनिउ खालामनांगौ मानोना बिनि रिजाल्टआ मोजांनिफ्राय मोजां ओंखारबाय थादोंमोन जेराव बड'फा सुपार 50 मिशन बे जिथु जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सायाव मोनसे मिशन खालामदोंमोन जेराव कचिं होनाय जायो 11 मान्थ्स फ्रि कचिं होनाय जायो मोनब्रै सेक्टराव जेरै APSC UPSC निट आरो JEE एग्जामनि थाखाय कचिं थाइसेबो फिस लायामोन। दा बिनि गेजेरावनो 50 स्टुडेन्ट्सआ माने एपियार खालामदोंमोन बे जाहैबाय निटआव दा बिनि गेजेराव 37आनो क्लियार खालामबाय दा जोबोर मोजां जादों बेचआ 2025 एन्ड 26 थ' आं सानो आरो आं हास्थायो बेखौ जाहाथे कन्टिनिउ खालामो आरो गोबां पेरेन्टस बा गार्जेनफोराबो बेखौहाय कन्टिनिउ खालामजानो लुबैदों। दा बेवहाय पार्टि लायैया मोजां मानोना बे मिशना जोबोर मोजां मिशनमोन जेराव साक्सेस जाबोगासिनो दङ। आइ हप जाहाथे गोदान सरकाराबो बेखौहाय कन्टिनिउ खालामो। दा जोङो ग्रेड 3 आरो ग्रेड 4 खौ जों सावरायगोन दासान्दि कन्डिसना माबादि दङ जों बेखौ दा अफिसियेल पर्टेलाव थांनोसै। दा जोङो जेब्ला CSB आव फैयोना अब्ला जों मोनसे नटिसखौ मोनगोन बेनो जाबाय फिजिकेल टेस्टनि जेनोखि एडमिट दायो नोंथांमोना डाउनलड खालामगासिनो दंखायो बेखौ खालामनाला एक्सुवेलि नांगौ जायो। दा बे फरेस्टनि एग्जामा थाबैनो जागोन दा बेखायनो CSB आ गोबां बिजियाव दङगोन। दा बिनि गेजेरावनो दा टाइमा फैगासिनो दङ मानोना सरकार दानाया 1 इयार जाबाय बेनिफ्राय जेनोखि इन्टारभिउ जादोंमोन जोंहा ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 आव। दा जोङो फार्स्टआव जोङो ग्रेड 4 खौ नायोबा दा मोननै सेक्टराव एप्लाइ जादोंमोन अनलाइन मोनसे आरो बेनिफ्राय अफलाइन मोनसे। दा बिनि टटेलि बाइबा टेस्टआ जोबखाजोब्बाय अरेल टेस्टआ गासैबो जोबखाजोब्बाय खालि फाइनाल लिस्टखौल' होनांसिगौमोन दा बेखौबो थांनाय बाराव होलांनो हायासै सरकारा। दा बेनि गेजेरावनो आरोबाव इलेक्सन जानानै सरकारा चेन्ज जानायलाय दा बेनि थाखायनो गोदान सरकारा बेखौ दासिमबो आपडेटखौ फोसावाखै। देन गोबांथार कमेन्ट्सबो खालामदों एचएस लेभेलनि नैबे एचएस लेभेलनि टेक्निकेल आरो लोगोसे नन टेक्निकेल पस्टनि रिजाल्टखौ मोनगोन ना मोनला बेखौबो कमेन्ट्स खालामदों। आरो मोनसे जाहैबाय जेनोखि जोंनि डिग्रि लेभेलनि आरो बेनि रेटिंआथ' ओंखारखाबाय रल नाम्बारस ओंखारखाबायमोन दा रिजाल्ट ओंखारखाबाय मात्र लास्ट टेस्ट जाहैबाय जेनोखि अरेल टेस्ट थायो बा स्किल टेस्ट थायो आरो बे स्किल टेस्टखौ लागोन ना लाला। दा टटेलि बुंनो थाङोबा नैबे अरेल टेस्ट जानाय जेनोखि ग्रेड 4 बे फाइनाल लिस्टआ फैनांसिगौ आरो बेनिफ्राय एग्जाम जाखानायफोरा स्किल टेस्ट लानांगौमोन। दा बेखौ गोदान सरकारा एक्सेप्ट खालामगोन ना खालामा बेखौ जोंनि इयुथ्सनि गेजेराव गोबां गिनाय सोमजिगासिनो दङ। दा बेखौथ' बयबो मिथिगौ जेनोखि पेरेन्टसनिफ्राय लानानै जेनोखि स्टुडेन्टस दङ गोबां खस्थ' खालामनानै एप्लाइ खालामदोंमोन जेरैहाय जोङो फार्स्टआव IPO दानो थाखाय गोबां प्रब्लेम मोनदोंमोन जेराव IPO खौहाय गुबुन स्टेटआवबो लानानै एप्लाइ खालामनांदोंमोन बा लकेलावबो खायसे मोनदोंमोन नाथाय खायसे मोनाखै। दा बे गोबां प्रब्लेम्सनि गेजेरजोंहाय स्टुडेन्टसफोरा इयुथ्सफोरा जेनोखि स्ट्रागल खालामबोनानै आनजादखौ होदोंमोन नाथाय बे आनजादाबो साक्सेसनि लामायाव फैयासै मानोना गेजेराव सरकारा चेन्ज जाबाय नालाय। दा लास्टनि जेनोखि सरकार बिथांमोनाबो जेनोखि होनांगौमोन ग्रेड 4 फाइनाल लिस्टखौहाय बेखौ होलाङालासे माने गोबां गोदाव सोराव खालामलांबाय इयुथ्सफोरखौहाय। आरो दाथ' मा गोदान सरकार जाबाय दा गोदान सरकारा बेखौहाय एक्सेप्ट खालामगोन ना खालामा ग्रेड 3 आरो ग्रेड 4 खौहाय गोबां गिनाय सोमजिगासिनो दङ। आरो गोबांथार माखासे आनअथराइज बा हमना ला जेबो अथरिटि गैयिफोरा बुङो कि माने जेबो बिबान गैयिफोरा जे केन्सेल जाबाय होननानै। जुदि बियो केन्सेल जायोबा अफिसियेल नटिसआव फैनांगौ एबा फैगोन नाथाय आंनि नोजोराव बा नोंथांमोननि नोजोराव केन्सेल खालामनाया इजि नङा। जाय एग्जामखौहाय जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिया कन्डाक्ट खालामलांबाय बा CSB आ इन्टारभिउ लालांबाय दा बेखौ इजिलि
इजिलि माने केन्सेल खालामनांगौआ इजि नङा जुदि केन्सेल खालामोब्ला केन्सेल खालामोबा इयुथ्सनि जेनिखि स्ट्रागल एप्लाइ खालामनाय एग्जाम होनाय बा खस्थ' खालामनानै आनजाद होनाय बेफोर गासैबो ओरैनो बेकाराव थांगोन आरो बेफोरबादि जाबाय थायोबा दाथ' सरकारा हमना ला 5 इयार्सल' थानायनि चान्स थायो नालाय दसेनो चेन्ज जायो जुदि सरकारा चेन्ज जालाय बेबादि सिस्टेमा चेन्ज जालाय जाबाय थायोबा हेरेसमेन्टआ सोर मोनगोन जोंनि इयुथ्सआ मोनगोन सरकाराथ' जेबो खहा गैया एक्सुअलि बाट जेनिखि इयुथ्सनि स्ट्रागल मेहनत खालामनाया बैसोआ माने फरायनाया सेम कन्डिसनाव थाबाय थाया बेखायनो आं जेनिखि बे भिडिअ खालामनाय पार्पसआ बेनो गोबां साननांगौ आपडेट गैयालासिनो भिडिअ खालामबाय थायो होननानै बे नङा आंनि मेन पार्पस इन्टेन्सना बेनो कि माने जाहाथे बयबो भइस होयो आरो लोगोसे सरकारा बुजिनानै इयुथ्सखौ नायो जुदि बयबो सिरि थाबाय थायोबा आइ होप बे प्रसेसा जानाया इजि नङा दा बेखायनो जों बयबो सरकारखौ रिक्वेस्ट खालामनांगोन रिक्वेस्ट खालामनानै जाहाथे प्रसेसखौ खालामो दानिया गोबां ससियेल मिडियाआव बुंदोंमोन नाथाय लिडार्सफ्रा बुङाखै साफा सानै पार्टियाव थाग्राफ्रा बुंदों कि माने 5000 भेकेन्सि फैगोन होननानै ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 दा बे बेसेबां सैथो बेखौ जों बुंनो थाङोबा जेनाखि थांनाय बाराव जि डिपार्टमेन्ट्स ओंखारदोंमोन जेरैहाय हमना ला गोबां दङमोन ना बिनि अनगायैबो एक्साइसआव गैयामोन स्पर्ट्सआव गैयामोन ना माखासे डिपार्टमेन्टआव भेकेन्सिया फैयाखैमोन आइ होप बियो फैगोन फैनाया नाथाय बियो फैगोन बाट फैनाया बियो सुर नाथाय माब्ला फैगोन बुंनो हाया बाट नैबे 5000 पस्टआव 5000 पस्टआ गोदान एप्लाइ जानाया इजि नङा मानोना ग्रेड 3 ग्रेड 4 खौहाय जेब्लासिम केन्सेल जाया नैबे ग्रेड 3 ग्रेड 4 आ जेब्लासिम केन्सेल जाया बा प्रसेस जाया होमबासिम गोदान एडभार्टाइज होनाया इजि नङा जुदि गोदान एड्स होयोब्ला जुदि गोदान नटिस होयोब्ला सानदोंखि माने सिगांनि ग्रेड 3 ग्रेड 4 आ केन्सेल जाबाय नाथाय आं सानो कि ग्रेड 3 आरो लोगोसे बे ग्रेड 4 आ प्रसेसा जागोन लासैनो जेब्ला गाइडलाइन्सआ आसामनिफ्राय फैगोन मानोना आसामनिफ्राय मानो फैगोन होनदोंबा आसामावहाय आसाम स्पेशल बेनिफ्राय टास्क बेनिफ्राय पोस्ट नैबे आसाम एसटि एबा बे आसाम एसटि एबा 2 लाख साख्रि 2 लाख साख्रि होननाय दायथ'खौहाय रेसपन्सिबिलिटिखौ लादों बेखायनो सिएमआ बुंखादों कि माने बे 2 लाख साख्रिया बिटिसिखौ लानानैसो जमायै 2 लाख साख्रि बिनि गेजेराव बांसिन पस्टआ 70,000आनो एडुकेसन सेक्टराव टेट लेभेलाव दङ टिचिं नन टिचिंआव दङ होननानै फोसावखाबाय जेब्ला बे गासैबो स्पेशल टास्क फोर्सआ रिपर्टखौ लागासिनो दङ नाथाय मेडिकेलावल' दा फैग्रोबाय मेडिकेलाव 33,000नि बारा पस्टआ फैबाय आसामाव आरो बियो दा बावैनो एप्लाइ जासिगोन आरो एडिआरएफ्रा फैसिगोन लासै लासै नाथाय बिटिसिनि साख्रिया बिटिसिआनो सेलेक्सन खालामगोन नाथाय फाइनान्स डिपार्टमेन्टआ एसआइउआ गासैबो आसाम स्टेटनिफ्राय फैयो दा बेखायनो आइ होप जाहाथे सिएसबिआ थाबैनो बेखौ प्रसेस खालामो जेब्ला फिजिकेल टेस्ट फरेस्टना जोबग्रोगोन मानोना दासान्दि जेनाखि बिटिसि फरेस्ट अनलि 157नि प्रसेसा जागासिनो दङ नङा होमबा बेनो जाबाय फिजिकेल टेस्टआ आरो बे फिजिकेल टेस्ट खालामनानै बिथांमोना खोथा होनाय बायदि 7 डेजनि गेजेरावनो फिजिकेल टेस्टनि बे रिजाल्टखौ होगोन होननानै बिथांमोना बुंदों अब्ला बिथांमोननि एग्जाम लानाया नैबे आगस्टआव लानाय चान्सआ दङ बेनिफ्राय सेप्तेम्बर आरो अक्ट'बराव साख्रि मोननाय चान्सआ दङ जों इयुथ्सफोरा आरो बे मोजां स्पिड खालामदों बिथांमोना बेखौ आं मोजां मोनदों नाथाय थाबोनाय जेनाखि ग्रेड 3 ग्रेड 4 खौ बिथांमोना रिभिउ खालामनांगोन आरो रिभिउ खालामनानै बिथांमोना प्रसेसखौ खालामनांगोन दा बेखिनियानो दिनैनिफ्राय आङो भिडिअ खालामबाय थासिगोन नोंथांमोना बयबो सापर्ट होबानो जाबाय आरो नोंथांमोना जायफ्रा पास खालामदों बा हयथ' बाइबा टेस्ट होनानै नोंथांमोनाबो भइसखौ होनांगोन नाथाय नोंथांमोना बयबो डिसिप्लिनैहाय नोंथांमोना मोजां नोंथांमोना कमेन्ट्सखौ खालामबानो जाबाय दा बेनो दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट